आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय मस्ट इम्परटेन्ट भिडिअ'। जाय बिथांमोना ओरैनो थायो बेकार फरायनानै जेबो खामानि मोनाखै बा फिसा फिनला खामानि मावनानै थायो बिथांमोननि थाखाय बेयो जोबोर मोजां स्किम। बेनो जाहैबाय PM विश्वकर्मा स्किम। बेनो जाहैबाय गोदान दाख्लैसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लन्च जानाय गोदान स्किमनि सायाव जोङो पुरा डिटेल्सै नैबे भिडिअ'आव नायगोन। बिदिनो नोंथांमोना गोदान गोदान आपडेट मिथिबाय थागोन नैबे आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनायनि सिगां चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बिदिनो गोदान गोदान आपडेट सरकारि स्किम मिथिबाय थागोन नैबे आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। दानिया नोंथाङा स्किमखौ नायनायनि सिगांनो बिथां नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंदों फै जों नायग्रोना लादोनि। आने वाली विश्वकर्मा जयंती पर एक कार्यक्रम हम लागू करेंगे। इस विश्वकर्मा जयंती पर हम करीब 13-15 हजार करोड़ रुपया से जो परंपरागत कौशल्य से रहने वाले लोग, जो औजार से और अपने हाथ से काम करने वाला वर्ग है, ज्यादातर ओबीसी समुदाय से, हमारे सुथार हो, हमारे सोनार हो, हमारे राजमिस्त्री हो, हमारे कपड़े धोने वाले काम करने वाले लोग हो, हमारे बाल काटने वाले भाई बहन परिवार हो, ऐसे लोगों को एक नई ताकत देने के लिए हम आने वाले महीने में विश्वकर्मा जयंती पर विश्वकर्मा योजना लॉन्च करेंगे और करीब 13-15 हजार करोड़ से उसका प्रारंभ। दानिया जों लोगोफोर एसेबाबो जोङो बुजिना मोनखाबाय। दानिया फैदो जों इनि बेनिफिट्सखौ नायदोनि। बेयाव मा मा बेनिफिट्स दं आरो बेखौ बोरै नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन जों बिनि पुरा डिटेल्सखौ नायदोनि। नोंथाङा दानिया बेखौ नायनो थाखाय जों दानिया गुगल सार्च ब्राउजाराव थांगोन। बेयाव जोङो थांनानै डाइरेक्ट विश्वकर्मानि वेबसाइटआव थांनानै जोङो नायगोन नोंथाङा बेखौ बोरै एप्लाइ खालामनानै लानो हागोन। फै जों दानिया थांदोनि। जों दा गुगलाव फैबाय लोगोफोर। नोंथाङा नैबेयाव PM विश्वकर्मा सार्च खालामनांगोन। नैबेनो PM विश्वकर्मा जों बेखौ गुगलाव सार्च खालामबाय। दानिया जों नैबेयाव नुदों गिबियावनो PM विश्वकर्मा जों नैबेयाव थुगोन। जों बेयाव थुबाय। दानिया हम पेजआ गेवबाय लोगोफोर। बेनो हम पेजआ। जों दानिया नैबेयाव नुदों दा बेयो स्किमा गोदान नै 18 जन एप्लिकेन्टआल' बेयाव साबमिट खालामबाय अलरेडि। जों दानिया बेनि बेनिफिट्सखौ नायगोन। नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन। थुनानै जों नैबे स्किम बेनिफिट्सआव थुनांगोन। जों बे स्किम बेनिफिट्सआव थुनानै जों बेयाव नायगोन मेन बाथ्राखौल' जों बेयाव नायगोन। लोगोफोर गिबियावनो 1 नाम्बाराव लिरनाय दङ नोंथाङा गिबियावनो रेजिस्टार खालामग्रोनांगोन आरो नोंथाङा रेजिस्टार खालामनायनि उनाव मोनसे नाम्बार मोनगोन, रेजिस्ट्रेसन नाम्बार मोनगोन आरो सार्टिफिकेट मोनगोन। बिनि उनाव 2 नाम्बाराव दङ नोंथांनो स्किलिं, नोंथांनो ट्रेनिं होनाय जागोन। नोंथांनि खामानिनि सायाव ट्रेनिं होगोन 5 आरो 7 डेज 40 घन्टा बेयाव बेसिक ट्रेनिं होनाय जागोन। बिनि उनाव नोंनि खामानिया 15 डेजहालागै सोलिनानै जोबगोन। 120 आवार्स सोलिनानै जोबगोन। बेनि उनाव नोंथांनो बे ट्रेनिं लाफुबाय थानाय समाव नोंथांनो पार डे नोंथांनो 500 रुपिस फैसा थारमाने नोंथांनो होगोन बे ट्रेनिंखौ लानाय टाइमाव। आरो नोंथांनो बे ट्रेनिं जोबखांनायनि उनाव नोंथांनो टटेल नोंथांनो इनसेन्टिभ होगोन 15,000 माने 15,000 थाखा नोंथांनो होनाय जागोन। बेखौ नोंथाङा होफिननो नाङा नैबे 15,000खौ। दानिया आरोबाव जोङो इम्परटेन्ट मोनसे माबा नायबावगोन। नैबेयाव होनदों 1 लाख नोंथांनो बे ट्रेनिङा जोबखांनायनि उनाव नोंथांनो आरोबाव 1 लाख नोंथांनो लन होनाय जागोन 18 मान्थनि थाखाय। आरो बेयो लना 2 लाखहालागै नोंथाङा बेखौ 1 लाखखौ सुख'नानै 2 लाखहालागै नोंथाङा बेखौ लनखौ लानो हागोन। जोबोर मोजां स्किम लोगोफोर बियो। नोंथाङा बेखौ बोरै एप्लाइ खालामनो फै जों दानिया नायदोनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुदों गिबियावनो नोंथाङा नैयाव नाउ टु रेजिस्टार नोंथाङा रेजिस्टार खालामग्रोनांगोन। जों रेजिस्टाराव थुबाय लोगोफोर। दानिया पेजआ गेवबाय लोगोफोर। गिबियावनो नोंथाङा बेखौ स्टेप 1आव नोंथाङा आधार कार्डजों मबाइल होनानै OTP भेरिफिकेसन खालामना लानांगोन, KYC होनो बेखौ। बिनि उनाव नोंथाङा मोनसे रेजिस्ट्रेसन फर्म मोनगोन। रेजिस्ट्रेसन फर्मखौ मोननानै
नोंथाङा नैबेयाव सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनांगोन आरो बिनि उनाव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। बेनि टटेलि एप्लाइआ लोगोफोर नोंथाङा गोख्रै CSC सेन्टाराव थांनानै नोंथाङा बानायनो हागोन। बेयाव नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै बेखौ बानायनो हागोन। मबाइलजों बानायनायनि अपसना फैथ'वाखै लोगोफोर। बेयो मबाइलजों हाथ'नाय नङा बेखौ बानायनो। नोंथाङा CSC सेन्टाराव भिजिट खालामनांगोन। नोंनि खाथिनि सकफोरनि CSC सेन्टाराव नोंथाङा थांनांगोन बे स्किमखौ बानायनो थाखाय। दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन लोगोफोर आरो नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थागोन नैबे बर' आर'नाइ 5G चेनेलाव। बे चेनेलनि थांखियानो बेनो लोगोफोर, जों गोबां स्किमनिफ्राय बन्सित जानानै थानांगौ जायो। मानो होनब्ला जोङो बेखौ जोङो मोजाङै बुजिजोबा। बेखौ नैबे आर'नाइ 5G चेनेलाव आङो नोंथांमोननो इजियावनो आङो फोरमायना होगोन लोगोफोर। गोदान गोदान स्किम फैबाय थायोब्ला नैबे आर'नाइ 5Gनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना टटेलि पुरा मिथिनानै लानो हागोन, अनलाइन खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ हानायमानि शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां बर' सुबुंफोरा बे स्किमखौ मिथिनानै एप्लाइ खालामनानै लानो हायो। एसेनोसै।